डाउन पेमेंट किमान मान दिबा लागै इटु लयले माने फाइनान्स बेवहाय ट्रगल खालामग्रा दं बै मिटारखौहाय सिगांजों नायबालाय दासु नखाय आरो सिगाङावल' नै बेसा गारि स्टार्ट होनांगौ नै पलिउसन टेस्ट खालामबा होन्डा किउ यार किउ सार्भिस सेन्टार किउ नहीं बेच रहा है हमारे एरिया में उन्दैफोरनि थाखाय नै ड्रेसा टी-शार्टफ्रा नै माबायदि बरिया बरिया डिजाइन गार्लफ्रेन्डफोरनि थाखाय नांगौबा यो निउ मडेल 125 डिओ दा बेस्ट सोलिगासिनो 125 डिओआ लोगोफोर मट' ब्लग खालामलांनो होननानै फुंनि 8टानिफ्रायनो आं सेटआप खालामगासिनो फुंनि 8टानिफ्राय मोखां सुवा मा सुवा 10टा 26 जागुलायबाय टाइमा नै हास्लाबला थांनांसिगौ खालामला मट' ब्लग माइकआ मालाबा सेटआप जाबा मालाबा केमेराया एंगेलाव थाया लुज जायो ओमफ्राय मालाबा आरो माइकआ बन्द जाना होयो बेबायदि जाबाय थादों दा मट' ब्लग खालामला आं एमाजनाव बिनि गेजेट्सफोरखौ अर्डार खालामदों दासिमबो सौफैया यार बिराद लेट जाग्रा जाबाय एमाजना दा फ्लिपकार्टआ बिराद फास्ट जोंनिथिं सानब्रैनि बारा लाया डिलिभार खालामनायाव बिदि टाइम पास खालामबाय थानानै जाला Hey guys, welcome back to the Any Vlog. आं दा दंफैयो पेसिफिक हन्डायाव सार्भिस खालामनो फैदों सार्भिसिं स्कुटिनि नोंथांमोननो एसे खिन्थानि मा मा गोदान दं श'रुमावहाय Honda CB200 184.4 cc engine 17.26 PS एयार कुलिंसो लिक्विड कुलिं नङा एयार कुलिं बाहाय लिक्विड कुलिं थानांगौमोन एडभेन्सार गारि हिसाबै माखासे दामखौबो माबाबाय दा 2,04,900 थाखानो बिनि दामा लेखा टेखा गासै लानानै आरो 2,04,900 थाखा बाबो 2 लाख आपनि गारिया 184 cc माने 200 cc जाहैबाय लिक्विड कुल थाथारनांगौ आरो ना एडभेन्साराव ब्लुटुथ कानेक्टिभिटी दङ नो 5 स्पीड ना ट्रान्समिशन 5 स्पीड गियरबक्स डाउन पेमेंट किमान मान दिबा लागै इटु लयले माने फाइनान्स डाउन पेमेंट 50,000 मान दिले होजाबो 50,000 होबानो माने ओंखारगोन आरो बे गारिया एमआरएफ टायार 140 सेक्शन उनावहाय बे सिगांनि टायार 110 सिंगल चैनल ABS सिगाङावल' ABS दङ उनाव गैया सिगाङावल' नै ABSआ एक्जस्टआ नै हन्डानिया बिदिनो गोजा स्टाइला हर्नेटजों सेमखा ओमफ्राय बेहाय ट्रगल खालामग्रा दं बै मिटारखौहाय माने हर्नेटआव बे गैया आरो ओमफ्राय बेहाय इन्जिन किल सुइच दङ ओमफ्राय बेहाय हाजार्ड लाइट मोनब्रै इन्डिकेटर जोंगोन माने बेखौ बाहायोबा माने सिगांनियाहाय बे डिसप्ले गैयामोन आरो दा बे डिसप्ले लगायबाय फिसानो एसे गिदिर होबावनांगौमोन एडभेन्सार गारि हिसाबै नाकल गार्डआ नै बिराद मोजां मा हार्डथार आरो दस्रानिया एकदम दुरबल माबा जायो प्लास्टिकनि नर्मेल जायो एसे गोरा बिनिया नाकल गार्डआ सिगांजों नायबालाय दासु नखाय आरो ओमफ्राय एसे एयार कुलिं अइल कुलिं थानांगौमोन एयार कुलिं नङाबा अइल कुलिं एडभेन्सार गारि हिसाबै बे हर्नेट दानि निउ भार्जन स' अल भार्जनआ जोंनाव दंखायो डिअ निउ मडेल 125 डिअ दा बेस्ट सोलिगासिनो 125 डिअआ ग्रेजिया बन्द जाबाय एक्टिभा नैबाव सफैलायबाय नै आरो गारि माने सामफ्रामबो 6-7टा 8टा बिदि थाङो इनिफ्राय हन्डानिफ्राय माने बेस्ट स्कुटार जाहैबाय हन्डानिफ्राय नैबे गोजामनाय अल भार्जन CB200 फुराना मडेल बियो डिसप्लेआ नै फुराना मडेलनिया कम्पानियालाय क्लेम खालामो आरोना 40 किल'मिटारनो माइलेजआ कम्पानिया ओमफ्राय अलमस्ट 32-33 बिदि होगोन खोमा हाइवेआव नेसनेलाव ओमफ्राय लामा गाज्रिफ्रावथ' बहा बिदि होनो खिन्थु एडभेन्सार गारि हिसाबै एसे कुलारा मोजां थानांगौमोन नैबे हर्नेटआ जोंनिनो बेजों ओमफ्राय आंनि गंसे स्कुटि दं बेजों लाबोदों सार्भिस खालामनो नै माबायदि थायो स्कुटिना सिङाव दाख्लैसो सोलायदों बे बेलखौ बेयाव दै हाबबानो माने बाला माबा माबि हाबबा बिराद साउन्ड जायो आरो क्रेक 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 गाबजोबो ओमफ्राय आरो नै बाहाय मोनसे अइल थाबावो गियार अइल बाहाय गियार अइल मोनसे थाबावो आरो बावबो चेक खालामनांगौ मालाबा गोबावजों खेबसे नायनांगौ बेखौ उननि ब्रेक पेड बेयो नै स्कुटिनि हन्डा ग्रेजियानि डिअफोरनाबो सेमखा आरोना उनाव बेबायदिनो थाजोबो ब्रेक पेड बेयो बेखौ फुख'नांगौ बे माबा जाहैबाय द्राम जाहैबाय 3 बोसोर जाबाय नै बायजेननायनिफ्राय खेबसेबो वास खालामाखै इन्जिनखौ माबायदि मैला
साइज नुखायदा नै सिट बख'बाथाय 125 डिअ डिसप्लेया माबायदि जाखो नै बेना डिसप्ले गोदान निउ मडेल गंसेयाबो नै सफैबाय जोंना बेखौबो खालामसिगोन सार्भिस जोंनिथिं नै बेनि हालोदा माबायदि जायो एयार फिल्टारनिया हाद्रि हाब्रु नालाय गामियानो नैबेखौ लागायबाय इन्जिन अइला 10W30 ब्लेक कालारनि दाम गोसा बियो एसे सुपार बाइक दंबावो गल्ड विं गोदोनि दिनाव 1000 थाखाजों खब्रैखौ सार्भिसिं खालामनो हायोमोन दाना नै 1000 थाखा थाङै स्कुटियावनो सार्भिसिं खालामबाय स्कुटिखौ फुल सार्भिसिंनि बियो 31,490 किल'मिटार जाबाय नै 3 बोसोर जाबाय दे 2022 1 जानुवारियावनो लादों एसे सेन्देल नायनि सेन्देल आंना जामख्ल'जोबथारबाय बिशालाव नायनायनि सेन्देलखौ माबायदि मोनो बाइक फानग्राफ्रालाय थांजोब्बाय जोंनि एरियायाव नाथाय बे सार्भिस सेन्टारा मानि थाखाय थाङा होन्डा किउ यार किउ सार्भिस सेन्टार किउ नहीं बेच रहा है हमारे एरिया में सार्भिस सेन्टारानो गैया जोंजों सार्भिसिं खालामनो थाखाय बङाइगाव लाना फैनांगौ जायो माबायदिखौ लानांगौ नै कनफिउससो जाजोबो जुथाबो लानांगौमोन फैसा गैया फैसाफ्रानो मारै जाबावनांगौरा माथो बायनो हाला ओंखायनो बिशालावसो हाबनाङो खमनि नै फसायासैलां मोनसेबो नायलायनाय भुटान गारिया बिशालाव हाबफैजोबदों आरो भुटाननि मानसिफ्रा बिराद फैसै बिशालाव दाना आं फसायासै मोनसेबो लानाय जायासै नैबेयावसो हाबनांगौ दा बेफोरनिखौसो गाननांगौ बैयाव मोनसे मल गोदान दं आं दाख्लै हाबखांबाय मोनसे बिराद मोजां प्रडाक्ट दं आरो बाव हाबनानै नायनि नोंथांमोननोबो खिन्थानि माबायदि बुस्थुफोर मोनो ओमफ्राय सेन्देलफ्रा माबायदि दं बेखौबो नायनोसै मोजां मोनबा लाना फैनोसै बेनिफ्राय मल गोदान आरो दे बेनो मला V2 गोदान बरिया पार्किंबो दंखायो नै गारिफोर लाबाबो दोनजायो टि सार्टफ्रा नै माबायदि बरिया डिजाइन टि सार्ट बरिया लखा 500 शर्ट पेन्टआ नै 350 एकदम बरिया प्रडाक्ट आरो दस्राखा बिशाल दस्रा मलफ्राव बेफोरबायदि नुनो मोनालै हिट लखा लोगोफोर नै शर्ट्सफोरा पेन्टआ बरिया लखा पार्किंनिबो जेबो प्रब्लेम गैया सिङाव पार्किं दङ माने दस्रा मलफोराव गारि दोननो जायगा मोना आरोना पार्किं मोना सेन्देल नागिरनि जिन्सआ नै बरिया जिन्सआबो कालारफोरा माने ब्रेन्डआ दस्रालै बिना मोजां फैजोबो नै बरिया दामि नै शार्टफोरा नै शार्टआ कालारफुल शार्ट माने गवायाव गानग्रा बायदि गोजा आरोना कालारफुल शार्ट नै एकदम दामि बे लेडिसफोरनि नै गार्लफ्रेन्डफोरनि थाखाय नांगौबा एकदम बरियाखा कालारानो एसे दस्रानिया ब्रेन्डफोर आरोना उन्दैफोरनि थाखाय नै ड्रेसा उन्दैफोरनाबो बरिया लखालै उन्दैफोरनि जिन्स एकदम ब्रेन्डआ स्टेन्डार्ड नुजोबखायो आरो दाम खमनिबाबो 275 400 बेफोरबायदिल' नै होमबाबो स्टेन्डार्ड नुजोबखायो सेन्देला नैबावबो बारा साइज गैया बे हिन्जावफोरनि दानि यांस्टारफोरनि थाखाय आरोना क्लासिक मडेल मोननो थाङा स' आंनो नांगौ बायदि सेन्देला गैया रायजोफोर बावबो लायासै आं बारा मोजां मोनासै माने मलफोरावहाय सेन्देलखौ बारा मोजां मोननो थाङा बाहेरायाव बायदिनि मलाव बायलिया सेन्देलखौ स' बाहेरायाव थांना लादिनि फैयोबा बेनो आरोना V2 लामा जिङावनो एसे रड ट्रिप खालामहां जानानै दं स्कुटिजों स' आं दा पलिउसन चेक खालामदोंमोन गोसोआवनो गैया पलिउसना फेल जानानै दं फाइन नांसिगोनलाय नै पलिउसन टेस्टिं सेन्टाराव फाइन नांसिगोनलाय 700 सानसेबाबो 700 लाखायो आरो पलिउसना फाइनबाथाय गारि स्टार्ट होनांगौ नै पलिउसन टेस्ट खालामबा थांनाय बोसोरावथ' बोसोरसेनि मोनदोंमोन बोसोरसेनि दा मोनगोन ना मोनला बोसोरसेनि गोबावबो जाबाय गारिया 3 बोसोर जाबायना बोसोरसेनि मोनबाय नै बोसोरसेनि लोगोफोर फाइनालि न'आव मोनफैबाय टाइमा दा बेलासिनि 4:05 जाबाय अबे क्या हो गया यार ए आइ आसो बुङो टाइम खिथाबावबाय नै टाइम होननाय लोगो
स' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बिदिबा बाय बाय